Deh, video call lama bang. Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर जोङो गामियावहाय बैसागुनि मोनसे सेलिब्रेशन खालाम थांगासिनो दङ। बिनिनो जोङो बाजाराव खरस खालाम थांनो नागिरदों। लोगोआव दङ सासे फंबाय गामिनिनो। ओमफ्राय जोङो बाजारावहाय खरस खालामनो थांगोन दायो। माने गाबोनहाय 1 तारिख नालाय, दिनै संक्रान्ति। ओमफ्राय गाबोन बाजारफ्रा बन्द जानो हागौ। बिनि थाखायनो जोङो दिनै बाजार खरस खालामहैखानोसै आरो। ओमफ्राय बैसागुखौ माबायदि फालिलांगोन जोंनि गामियाव आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बयनिसिमबो हेपि बैसागु गाइसमोन। दा जोङोहाय गामियाव हाबदों। ओमफ्राय गामिनि बोराय बुरि गामिनि बोराय बुरिखौ जोङो सनमान लादों। आर'नाइजों मान बावनानै गिदिरा उन्दैखौ, माने उन्दैया गिदिरखौ बिदि सनमान लानाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो। ओमफ्राय दा जोङो गामि गामिलायनो माबा न' हाबनानैहाय सनमान लागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'आव नुलांनो हागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय जों माबायदि खालामलाङो। दायो जोङो गुबुन मोनसे न'खराव हाबफैलायबाय। फै आबै। स' लोगोफोर जोङो आबैनोहाय आर'नाइजों मान बावबाय। गोदान बोसोरनि आबै। गोदान बोसोरनि। लोगोफोर जोङो दायो गुबुन मोनसे न'खराव फैलायबाय, आबै आबौमोननि न'खराव। स' बिथांमोननो जोङो आर'नाइजों मान बावसिगोनलाय। भिडिअ खालामदों आबौ। भिडिअ आर'नाइजों मान बावबाय आबै आबौमोनखौ। लोगोफोर जों गुबुन मोनसे न'आव फैलायबाय। जोंहा आयंखौ आर'नाइजों मान बावबाय जोङो नै। मोजां फुरा साख्रि बाख्रि गासिबो जानांगौ जोंहा गामिना। धन्यबाद आबौ बोराय धन्यबाद बासना धन्यबाद आयं धन्यबाद धन्यबाद इसोरनि अननायाव जेब्लाबो मोनफाबो जिसास साननाया जाफुंथों। धन्यबाद बेबायदि जानांगौ। धन्यबाद जेब्लाबो जाथों, साननाया जाफुंथों। जों लागोनि गामिनि सेंग्रा गथ'फोरनि सिख्ला गथ'साफोरनि थाखाय धन्यबाद जासिबाय। जेब्लाबो मोजां बास साननाया जाफुंथों, मोनफ्रोमबो जिनिस साननाया जाफुंथों। धन्यबाद साख्रियावलाय हिनजाव धन्यबाद साख्रियाव हिनजाव धन्यबाद। बोथोरखौ माबायदि मोनदों? बरिया। माने आं बिदि एफा इन्टारेस्ट जागोन सानाखैमोन आरोना। ओमफ्राय माने ओंखारबोबाय, बिराद मोजां मोनदों। गोसोनि साननायफोरखौ बैसागुआव माबायदि फोरमायदों नोंथाङा? गोसोनि साननाया बेनोसै, माने मा बुंबावनो। बेयाव गोजोननाय मोनदों, मानो होनबा बियो जोंनि जिरि क्लाबनि गिबिसिन लानाय हाबाफारि। बाव आं बिराद बिथांमोनखौबो सापर्ट होनायाव गोजोननाय दङ। मानो होनबाथाय रावबो नों नागारा आं नागारा बाव बाहागो लादों। हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनायाव दासिम बयबो एंगेज जानानै दङ, रावबो फोरसा जायाखै। आरो बिथांमोना गोसो होसारनानै गेदेमा एबा बोराय बुरि बिथांमोनखौ खुलुमदों, बोर लादों, जाहाथे गावबा गावनि लाइफआव गोख्रैयै साक्सेस जाफैगोन बे मिजिं लानानै।
बोसोर गोदाननि मुङाव आबौ बे लासै जेबो जाया माने गिदिरफोरनिफ्राय सेंग्रा सिख्लाया जाहाथे जोंनि लाइफआव साक्सेसफुला थाबैनो फैथों बेनि थाखाय बोर बिख'नानै लानो थाखाय बे आर'नाइखौ होनाय जादों। बोराथ' फैगासिनो दङ। थ' लोगोफोर जोंनियाहाय आर'नाइजों मान बावनानै खुलुमस्रांनाय बा खुलुमनाय हाबाफारिया जोब्बाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो माखासे जानाय लोंनायबो बेब'स्था खालामदों। थ' बे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोङो मोनसे जायगायाव जानाय लोंनाय खालामदों। बेयाव जानानै जोङो गामियाव आरो फिन मोसानो ओंखारबावबाय आरो।